खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारी। दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। तिनिसुकियायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। गागि खौरांगिरि बिका शर्माया बे बुहुमाव गैलिया। 1 निफ्राय 15 नभेम्बरसिम एयार इन्डिया बिरखंआव बमजों गाग्लोबनायनि हुमखि होदों गुणरत्न सिंह पुनमा। नंखाय लटारिनि हेंथायै बरपेटा जिल्ला खुंथाया नायबिजिरबावनो लादों। गुवाहाटीआव गुबुन गुबुन जायगानिफ्राय एसटिएफआ गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंखौ हमदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसा समबारखालि मरिगाव जिल्लायाव गोख्रोङै अपारेशन खालामदोंमोन। मख'नो गोनांदि अपारेशन खालामनायाव खमैबो गासै 75 किल'ग्रामनि गान्जाजों लोगोसे 2 सुबुंफोरखौ हमनो मोननाय जायो। हमजानाय 2 सुबुंफोरखौ राहुल आमिन आरो काजुमुद्दिन होननानै सिनायथिनाय जादों। सोदै संदाननानै फुरागाव ओनसोलाव अपारेशन खालामनायाव गान्जाखौ मोननाय जादों, जायखौ हाथाइनि बेसेनाव गोबां लाखसो जागोन होननानैबो मिथिहोनाय जादों। हमजानाय 2 दायनिगिरिनि बेरेखायै फुरागाव पुलिस थानायाव संबिजिरनि दफानि गेजेरजों साजा जाबसिननानै होनाय जायो। बेनि अनगायैबो बावैसो सिगाङाव आसाम पुलिसा हिरकज्योति भराली मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय 1.5 लाख बेसेननि 14 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनाय जादों। मख'नो गोनांदि अपारेशन खालामनायाव पुलिसा गान्जा, गंसे मबाइल फन आरो AS-25B 1913 नंनि गंसे स्कुटार गारिबो जब्द खालामनो मोननाय जादों। रायजोआव फिन बुथारनाय जाथाय। तिनिसुकियायाव जादों बे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया। मिन्थिनो हानाय बायदिब्ला थैनाय सह'खौ समबारनि फुङाव मोनसे हाग्रायाव मोननो हादोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ तिनिसुकिया जिल्लानि गुइजाननि थाथुनगावनि थागिरि 22 बोसोर बैसोनि समीर गहाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि समीर गहाया थांनाय समनिफ्रायनो गोमानायनि खौरांखौ नखरनि सोद्रोमाफोरा मिथिहोदों। बेखौबो मख'नो गोनांदि गामिनिनो सासे आइजोजों समीरा खाथि सोमोन्दोआव दंमोन आरो बै थैनायाव आइजोखौ सन्देह खालामनायबो जादों। बेनि बागै नखराव फन रेकर्डिं मोननो हादोंमोन, जायखौ बुथारनायनि बांसिन सन्देहबो खालामनाय जादों। गागि खौरांगिरि बिका शर्माया गोबाव सम बेरामजों जुजिनांनायनि उनाव मंगलबारनि फुङाव दुखुनांथावै रुंसारि जायो। गलाघाटनि थागिरि रुंसारि बिका शर्माया थैनाय समसिमाव 58 बोसोर बैसोनिमोन। इं 1966 मायथाइयाव हेमकान्त शर्मा आरो रुंसारि रेणु देवीनि नखराव जोनोम जादोंमोन बिका शर्माया। मख'नो गोनांदि 1988 मायथाइयाव तेजपुरनि अग्निगड़ आरो सदियानि संबादजों रादाब बुथुमनाय जिउनि राहाखौ जुरिजेनदोंमोन। 37 बोसोरसिम रादाब बुथुमनायनि बिथिङाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन रुंसारि हेमकान्त शर्माया। मख'नो गोनांदि इं 1990 मायथाइयाव असमिया सानसेयारि दैनिक असमाव आरो बै समनि गुबुन मोनसे मुंदांखा खौरां बिलाइ आजि असमनि थाखाय गलाघाटआव खौरांगिरि महरैबो हाबा मावबोदोंमोन। बेनि उनाव असमिया प्रतिदिनजों खाथि सोमोन्दो दंमोन, जेराव जागायजेननायनिफ्रायनो मैखोम बिफाव लादोंमोन आरो गोबां बोसोरसिम गलाघाटनि खौरांगिरि महरै हाबा मावबोदोंमोन। शर्माया सासे मैखोम खौरांगिरिल' नङामोन, सासे आखा-फाखा लिरगिरिबोमोन। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि जुलाइ दानाव रुंसारि बिका शर्माखौ मिथिंगा रैखाथियाव जिउनां बिहोमानि थाखाय मानगोनां ग्रीन जार्नालिज्म बान्था 2024 जों मान बावनाय जादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव सादिन प्रतिदिन खौरां बिजों हानजाया गोथौयै दुखु मोननायबो फोरमायदों। खालिस्तानी थिउरिया हानजा दैदेनगिरि गुणरत्न सिंह पुनमा कानाडायाव थानानै हुमखि होदोंदि फैगौ 1 नभेम्बरनिफ्राय 15 नभेम्बर 2024 नि गेजेराव एयार इन्डिया बिरखंआव बमजों गाग्लोबगोन। बेखायनो रावबो हान्थियारिफोरा एयार इन्डिया बिरखंआव हान्थिनो नाङा होननानैबो फोसावदों। भारतनि नखर बिफाना थांनाय 2020 मायथाइयावनो गुणरत्न सिंह पुनमखौ टेररिस्ट होननानैबो बेन खालामदोंमोन। नाथाय दिनै बै सुबनङानो कानाडा आरो आमेरिकानि नोगोरारि लानानै भारतनि बेरेखा हाबा मावगासिनो दं।
बेनि सिगाङाव गुणरत्न सिंह पुनमा थांनाय जानुवारि 2024 मायथाइयाव पान्जाबनि गिबि मन्त्रि भगवन्त मान आरो पान्जाब पुलिसनि DGP गौरव जाधवखौबो बुथारनो हुमखि होदोंमोन। बे बिथिङाव सिभिल एभिएशन मन्त्रि राम मोहन नायडुआ समबारखालि बुंदों दि सोरखारा रायजो राजा एबा गासैबो हान्थियारिफोरनि रैखाथि होगोन आरो जेबो गिनो नाङा होननानैबो फोरमायथिदों। थांनाय समफोराव आसामनि दाब दाब जायगायाव मैखुन बेरनाय बादिनो नंखाय लटारि खेला होनायखौ नोजोराव गोग्लैनायनि उनाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गासैबो लटारिखौ आसामाव बन्द खालामनो बिथोन होदोंमोन। बे बिथिङाव बरपेटा जिल्ला खुंथाया बिनि सायाव नायबिजिरबावनो लादों। माखासे लटारि माफिया फारियै कंपिन बादल साहा, मधु सूत्रधर, सुजित आरो प्रणब तालुकदार मोननि हेंथायै नंखाय लटारि होफ्लानानै रां लुथिनायनि सायाव नायबिजिरनो बरपेटा जिल्ला खुंथाया बिथोन जारि खालामदों। गुवाहाटी नोगोरमायाव पुलिसनि स्पेशेल टास्क फर्सआ मंगलबारखालि दाब दाब जायगानिफ्राय गोबां ड्राग्सजों लोगोसे गासै 3 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। दिसपुर लास्ट गेटआव पुलिसआ रतन कुमार सिंह मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ 15 ग्राम हेरेन आरो नोगोद 2200 रांजों लोगोसे हमनो हादों। AS01F2693 नम्बरनि गंसे बाइकखौबो पुलिसआ जब्द खालामनायबो जादों। गुबुन सासे शामसाल आलम मुंनि सासेखौबो पुलिसआ 7.5 ग्राम हेरेन आरो नोगोद 17,510 रांजों लोगोसे हमनो हायो। बशिष्ठ थानानि बेन्दोंआव पुलिसआ प्रदीप चौधुरी 27 बोसोरनि सासेखौबो सिलाराय फर्ट ओनसोलनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। दिनै फुंबिलिनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।